जतन खुलुमखा हामबाय चिनी ताकुक डेभिड मुरा सिंह बो दिल्ली थांनाय तिप्रासनि बांगै ओ हानि बुसानि बांगै थांनाय बो नैनि बांगैया आनि बांगैया जतनि बांगै पैदल यात्रा कक तो साजानाय गोबां मा दं जों बनो साइमाव बाहायके ताबोनो बो दिल्ली हायके थांगा नांगौ बाहायके प्लेन दङ ट्रेन दङ गोबां मा थांनानै लामा दङ बनि बिसिं रिजन दङ बनो मावान सकनाय नेरनो कायसा ओ हानि बुसानो कायसा तिनि आं कक साना मुसुगो नेरो जत काहाके खाना बायदि कगनो ओ हानो ओ भारत बर्षनो 1200 থেকে 1500 বছর চিনি মুসলিম শাসন খাইজাক যত সিউ হাপা তিনি ও হাও ও হা জাগাও ও দেশ চুংছি সংখ্যালঘু চুংনো সুযোগ সুবিধা রইয়া ওয়ানসক নাইগ্রা দেখিসা ওয়ানসক দি ভবিষ্যৎ ন ওয়ানসক দি নিজিন লোক রগ্ন निजिनि बर' रन निजिनि बुखुं बारान हायके दे सुमानाय गोबां मा कमेन्ट बसि बुइनो फुरुंमानि सि तमाफु हायके बदेर बट साइ दङ ओ बरं नां साना मुसुगु बाखा दालाल दंबायो ओ हा बुसानियो ओ हाओ जे हायके दंनाय तै 10 বছর পরে 20 বছর পরে ওয়ান सक नायदि कायसा भिडिअ आं एड खाइरनां तलाव ओ हा तिरपुरा बिसिङो आगे तिप्रासा करैफो उपजाति जनजाति करैफो बुझु पारसेन 0.184 জন राजा सभाबा राजाले सभा ओ 100 बरक तौमानि बिसिङो राजा माने 100% दि 80% सुबु बुसु परसेंट 6% वानजि सॉरी तिप्रासा तंग आनि कक अकॉर्डिंग टू बनि अमनिता 6% जदि तिप्रासा तंखांके 183 জন राजा बियांगनि फाइबो 183 জন राजा ओ तिरपुराव शासन खायनाय बरल बियांगनि फाइबा आनि ककखे बनु बियांगनि फाइबो वान सारो दे मनो राजा न तिप्रासा न मासा न हायके तोय फाइबो न दे राजा खायना हायके चंग हायके देखाय ताबक नि दिन ओ हानि बुसा नेता कतरं माया सुबां माबा नों जुदि उमाखे मासा मसा अंगु ओ रांचानाय ब हायके दफानो चुबानाय दफानो उन्नति खायना दफानो म खायना हिनै जागा सगै रांचावै निजिनि कुड बैलेंस बैंक बैलेंस निजिनि अट्टालिका नक तांगु ब साबुतैनो हाय रां गोबां मा आमेरिका रो लंडन रो ब हायसिं दङ जों एडिसियो दं फायु आं एडिसिनि बसा जों सुजुग सुबिदा माया स्कुल करै हस्पिटाल करै मुंसा फुरुंनाय जागा करै स्कुल तंखांखो मुसुक मुरुक माहिके बाक्सासि आनो कायसासे एग्जांपल फुनुं मानाय दे निरो फुनुं मानाय दे ओ बहाय कमेन्ट खायनाय रौनो आं साना मुसुगु निरो आनो फुनुं मानाय दे कायसा फुनुं दि एडिसि बिसिङो प्राइवेट स्कुल या सरकारी स्कुल नन एडिसि हायके डेभलप के दङ बहायके फुनुं मानाय दे स्कुल दङ कलेज दङ इंस्टीट्यूशन दङ मेडिकल सिस्टम दङ सैनिटेशन ट्रांसपोर्टेशन गाड़ी लामा दङ दे गरि प्रमाण रमाया आनि एलाकानि कबनो आं साइ दङ हापा निरो अर कमेन्ट खायो डेभिड मुरा सिंह बनो बुइनो फुनुंमानि अमु फुनुंमानि बनो हायके थांगो निरो लाचिया दे निरो लाचि मुं करि दे बा अरे खरकसा बरफ दफानि बांगै नि जातिनि बांगै निनि बांगै आनि बांगै जतनि बांगै ओ एडिसिनि जे ताबक बहाय कंडिशन दंमानि बांगै ब्र कायसा प्रोटेस्ट खाइला बबो कायसा प्रोटेस्ट खाइमानि लामा बबो उ गणतंत्र देशनि कायसा प्रोटेस्ट खाइमानि लामा निरो सिया आसु मुसुक दे निरो हा हाय डेभिड मुरा सिंह ताकुक नं हांगि एनीवे जों नि लगे दङ हायनि आं ते कायसा कक तेवासा रिपिट खाइ दङ ओ देश 1200 থেকে 1500 বছর মুসলিম শাসন খাইनाय ताबक मुस्लिम नि बांगै खरकसा नेता करि बाजानाय मासा नेता करि बाजानाय मासा नेता करि कक सानाय कैसाया सिरिं सिनि ईद पूजा पर जोंनो बुलायो तगलायो मुसुक सामानि बुमति बर मुसुक फालो जों पाइनामाय पर जोंनो बु हायसिनायदि वान सक नायदि किसा कगनो जोंको आसुक दरखे जोंनो अत्याचार खाइ दङ सारा भारत वर्ष आसाम नायदि बाहाय दङ सुदु नेरो बर थांनाय ओ हानो या कारि बर थांनायबा ताव परसेंटेज नायदि तिप्रासानि परसेंटेज बाहाय के तला फाइ दङ नायदि वान सक नायदि लासिम बेला लासिम सा